थांनाय मोनायाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं नावकाथा हालामनि मलेन बसुमतारीनि न'आ थांनाय हराव हरखाबै अर खामनानै सेवहांगार। मख'नो गोनांदि मलेन बसुमतारी बिथांनि गोबां गोनां डकुमेन्टफोरा खामनानै सेवहांगार जालांजोब्बाय। दुखुथिया बिथां मलेन बसुमतारी रायजो राजाफोरनिफ्राय मदद मोननो हास्थायदों। जानाय माबायदि नोंथाङा नुहुरनाय बे ओरैबायदि खनसे आवाज ओंखारग्रोबाय माने बम बेरनाय बायदि धुम बेरबाय माने बेयावनो गम मोनबाय जे जोंनावथ' ओरैबायदि हाग्रानि मैदेर बायदिसिना फैयो नालाय साननो माने सोरबाफोर एटम बमा गावदो होननानै ओंखारना नायबायदि अरा माने गुरलाब गुथाब ओरैबायदि जोंबाय माने बे खारबोना नायफैदो माने रावबो गैया न'आव हास्रि हुस्रि स्रि स्राय आरो एसेबां गिदिर न'आ ओरैबायदि खामगासिनो माने रावबो सासे मानसि गैया ओरैबायदि होसिख्रावबाय माने खाथिनि मानसि माला गासिखौबो लिंहरजोब्बाय माने लिंहरनानै खारबोजोब्बाय मानसिफ्राबो खारबोबाय बे बाल्टिंजों दै रुखुम दरजाखौ माने जोसिदों आङो जोसिनायाव माने अरा ओरै आंनि फारसेसो माने होसोबोदो आरो ओमफ्राय जुजिबाय दै लुखुमोदो बेसे दै लुखुमोनो दा 2 3 मानसिजों बेनिफ्राय बिदिनो 6 जन 7 जन मानसिफोरा फैनायाव बांफैबाय ओरै बारिफोरखौ बोखारनानैसो दै लुसिन लुबाय थेवबो माने जेबो बासिनो हायाखै आरो सेसखा माने दसेनो खमसे खम 2 3 4 मिनिटावनो माने ओरैबायदि खामदो माने सेस आरो हांगार जाखाजोबलांदो माने जेबो बुस्थु बासिनो हाखायाखै आरो न'नि मानसिफोरा जेनेबा बिदिनो अर खामनानै बिदिनो 5 6 मिनिट बिदिसोआव मोनफैदो आरो खारबोनानै इसोरबो जेनेबा एसे गोजानाव गावसानिनो न'नि जानाय बेयाव माने ओंखाम जानो होनना थांदोंमोन जाहैदों माने बेयाव जा मोनफैदो आरो जोंलाय सानदों न'खरनि मानसिफोरा न' सिंफोरावसो हाबना दंबाय बायो नामा ओरैबायदि गाबख्राव माने अरखौ खोमोरनो जुजिदो नायखंख्रेवदो जेथिंबो माने गैया आरो सुबिदायानो गैखाया ओरैबायदि गिदिर जोंदो माने अरा जेबो माने बासायनो हाखायाखै आरो ओरैबायदि। आच्छा खुलुमबाय जा खौरां लागिरिफोरनिफ्राय गासै खौरां लागिरिजों आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय जिहेथु थांनाय मोनायाव नैबे जोंहा निलं नावकाथा गामिनि मलेन बसुमतारी होननाय बेनि न'खराव जिबायदि अर खामानि थांबाय माने आं मिथिनाय बायदिब्ला मोनसे सिलिन्डार लिक जादोंमोन होननाय खोनादों आङो बे सिलिन्डारनिफ्रायनो अरा जोंलांदो आरो दा बेवहायथ' मिथिनाय बायदिब्ला न'खरा माने गावसानि जिथु बिदा सासे दंमोन बे न'खराव माने ओंखाम जानो गासिबो थांजोबदोंमोन जाहैदों माने बेवहाय न'खरनि सासे मानसि गैयामोन बिगोमाफोर बे समावनो माने न'आ अर जोंब्लावनानै माने गासिबो माने जेबो बुस्थु बासायनो हायाखै आरो माने जेसेबां माने धन सम्पति दं लाइ लथर माने गासिबो सेस खामफ्रामजोबखादो आरो बेसेसो समाव जानाय बे जाथाया बेयो आंनि अनुमानाव 7:30 जाबायमोन नामा आं बिदि आन्दाज खालामदों आरो माने मबाइलावबो थैना थाबाय नालाय आंनियावबो नायस्लाबनो हायाखिसै माने ओरैनो बेखौ जितु अर जोंबाय थानाय समाव नुनानै खोमोरनो नाजादोंना नाजायाखै अर जोंनायखौ नुनानै गोबां मानसियानो नाजादोंमोन नाथाय गेसनि माबा नालाय खोमोरनो हायाखै दै बहुद लुखुमोरदोंमोन जेबो माबानो हादिया आरो माने खोमोरनो हादिया माने लासैनो माने जोबनानैसो माने गोमोरलांदों होनना बुंनो हायो आरो मानसिफोर गैयामोन नालाय सासेबो खहा जानाय जादिया माने बे जाथायखौ नुनाथ' जोबोद दुखुनांथाव बेसारा न'खराव इमान धोनि न'खर बा माबा नंखाया ओंखायनो सरकारफोरनिफ्राय जुदि एसे मदद मोनोब्ला दा बिथांनि न'खरखौ जेन एसे बानायफिनना होनो हायोब्ला मोजां जायो न'आवथ' एख'नो गैखाला जि जोम एख' गैया जानाय लोंनाय एख' गैला थानोबो जेबो बेबस्था गैखाया माने ओंखायनो आं गामिनि जानाय खावलायदों आरो जुदि सरकारनिफ्राय अनसुंथाइफोर मोनोब्ला जाहाथे मलेन बसुमतारी माने थाबैनो न'फोर बानायना होयोबा मोजां जायो आरो